लागाव थिखोबायनो जोंहा जोंना थुरिनि न'खौ थिखोबाय देखो कितना टेस्टी हो गया है खाली हेलो लोगोफोर वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि बिगेल चेनेलाव बयखौ बरायनाय थाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंहा दिनै थुरि हाहैदों माने न' बानायनो थाखाय जोंहा गोदो गोदायनि न' बानायनो नागिरदों आरोना थुरिनि न' ओमफ्राय नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा जोबजासिम नायबानो जाबाय ओमफ्राय दिनै माने जोंनाव आलासिफोर फैनो नागिरदों खुरमा जातिफोर ओमफ्राय जों थुरिखौ गोथावनो हाहैदों आरोना ओमफ्राय फोराननांगौ नालाय ओंखायनो बेखौ मालांखौनो भिडिअ' खालामनानै दोनखानायमोन आरोना Wah, tiền giật thôi kìa. फाइनाल न'आव सफैबाय गासिखौबो फोरानजोबसिगोन नै न' लुनांगौ नालाय ओंखायनो जोंहा ब्रेकफास्ट जाखानोसै मेगिखौ आरोना लोगोफोर नै जोंना बाबाया खुन्थिया रोगाखाबाय आरोना लोगोफोर आमाय फैबावबाय नै न'आव आमायाबो हेफाजाब होगोन नालाय ओंखायनो आमाया बांसिन रोङोना न' बानायनो खुन्थियाखौ गायसिगोन आरोना नै दानबाय गैला नै जोंना न'आ लोगोफोर बायला सिला जाजोब्बाय आरोना ओमफ्राय आलासि फैनानै दं आरोना गैला जोंना न'आ लोगोफोर बायला सिलाखौ जाजोब्बाय ओमफ्राय गोदान बानायसिगोन आरोना ओमफ्राय जोंना सनिया फुफादों आरोना जोंना फार्स्ट टाइम नुखादों दा लोगोफोर फुनाय दिनैसो दाउखौ फुदों आदाया हांसो फुदों आरोना आंहा नायबाय थाग्रा सावबाय नै हांसो दाउ मासे ओमफ्राय बाहाय दंबावो नै लाबोदेरबावबाय आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय हांसो सुबाय नै एवसिगोन आरोना जों गोदानाया मा सिस्टेम गोजा थालायलायो ओमफ्राय नै दखानाव गोदानाया गुफुरसो दानिया हांसो गोदासिगोन आरोना आङो एबाराव हांसो गोदाबाय आरोना हाबाब जोंना मामिया संनाय जानसायदोंलै मोनहाय हांसोआ जोंना सानदे एवबाय आरोना एबाराव ना टेस्टी होने वाला है दै होबाय आरोना देखो कितना टेस्टी हो गया है धनिया डाल दिया दाना आलासिफ्रा ओंखाम जाबाय नै एबाराव जाखां लोखां गासिबो थांस्रायजोबसिगोनलाय आरोना जोंना नै खुरमा जातिफ्रा नोंथांमोनहा सोर सोर सिनायो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर नै बियो आरोना बाबाजों थानाया खाथियाव थाखोसेनिफ्रायनो 7सिम लोगो मोनदोंना नै जे जाहैबाय आदै बुरन जोंनि न' खाथियावनो थायो आरोना बिसोरो गामियाव औ दे नै जोंना थांसिगोन आरोना ओमफ्राय दिंखिया खानानै डाइरेक्ट थांखासिगोन आरोना थुरिनि न' बानायदों आरोना नै गोदो गोदायनि दानिया थुरिखौ होबाय नै बेबो बेंगलरावसो बानायदों जोङो गनखौनो दाबो खाखाखैनो फेराय गैया नालाय लोगोफोर बेंगालराव औवा मोनाना
ओंखायनो बा जोंना दंफां लाख्रा दङ मै दिरुं रेगिं रेगां होजोबबाय आरोना जाबा दा जाफिनो रुखुम हाथाब जाबानो जाबाय लोगोफोर मोनायावसो दिन्थिनाय जाबाय नोंथांमोना गारि दा मोनसै नाथाय गाबोन हास्लाबनाय नङा ओंखायनो जोङो दानो बानायखासिगोन आरोना दानिया गासिखौबो खाखाजोब्बाय आरोना दानिया रेडि जाबाय लागाव थिखोबायनो जोंहा ना थुरिनि न'खौ थिखोबाय माने बिसोरो इन्जय खालामगासिनो आरोना दिनै दुर्गा फुजाबो ओंखायनो ओमफ्राय आन्टिमोना जोंनि न' खाथियावनो थायो आरोना बिसोर कानाडासो ओमफ्राय बिसोरो जों दख'नाखौ गाननो लुगैदों होननायखाय जों गानहोदो आरोना माने केरेलानि सानैबा बोराय बुरै खाथियावनो खामानि मावफैयो नालाय बिसोरो जा इन्टारेस्ट लायो जोंनि बर' मेथाइजों नै दानिया इन्जुर दुमनो थाखाय खासि लाबोबाय आरोना आमाइमोनहा ओमफ्राय बियो जोंनि आगोलनि राइटार मावोमोन आरोना जोंनि न'आव ओमफ्राय बियो दा भिडिअ खालामनो थाखाय जिपि सालायदों आरोना जोंनि थार प्लानाव ओमफ्राय बियो उन्दैनिफ्राय जोंखौ मिथियो सालायलायनोसैलाय पालसार सालाय बेनोबो सिलाय होलायबाय नै बाबाया गावनो थाखाय नै थांसिगोन जोंना बे संसारा गैया गैया दाबायारि नोंहा रावबो गैया बे संसारा गैया गैया दाबायारि नोंहा रावबो गैया फाइनालि जोंना न'आ जाबाय आरोना दरल'सै बानायनो दर खाथियावबो बानायनो नै समायना दानिया नै दरखं खाथिखौ होसिगोन आरोना बेखौ माने फुल होदों आरोना नै सिङाव नै मा सिस्टेम जाबाय आरोना बहुत सुंदर सा हुआ है देखो दोस्तों गासिबो कमप्लिट जाजोब्बाय आरोना लोगोफोर नै सुन्दरी नुखाबाय एकदमबारे बेखौ बानायनो थाखायनो साननै नांबाय आरोना जोङो लोगोफोर माबायदि नुदों जोंनि थुरिनि न'खौ नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव थ' एसेनोसैमोन भिडिअ लोगोफोर नेक्स्ट भिडिअ मोनलायनोसैलाय बाय बाय